दिनैनिफ्राय गरेसराव रुपाथि मायथाइ फोरबो फालिथाया जागायबाय। बिरगोस्रि हारिमु आफादा सानथामनि हाबाफारिजों खुंनाय रुपाथि मायथाइ फोरबो फालिथाया दिनैनिफ्राय जागायबाय। गरेसर नोगोराव थानाय खनजुरिनि गथ'सा पार्कआव 25थि रुपाथि मायथाइ फोरबोखौ बिरगोस्रि हारिमु आफादा बैसागनि 3, 4, 5 सानथामनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंफुंनो हाबाफारि लानाया दिनैनिफ्राय जागायबाय। दिनै 3 बैसाग हाबाफारि बादियै रुंसारि थानेश्वर बर'नि गोसोखां गाहाय दरखंखौ बेखेवो। बेनि उनाव बिरगोस्रि हारिमु आफादनि गां निजिमा फिरफिला बिरहोयो। लोगोसे रंजालि बैसागु फोरबोनि फिरफिला बिरहोयो आरो जायगानि बैसोगोरा सुबुंफोरखौ मान बावनायजों गोबां हाबाफारिया जानानै थाङो। मख'नो गोनांदि हारिमुखौ फोथांनानै लाखिनो थाखाय 2002 मायथाइयावनो बिरगोस्रि हारिमु आफादा जोनोम मोनदोंमोन। बेनि उनावनो बोसोरफ्रोमबो फालियै फालियै देग्लाय बोसोराव 25 बोसोर आबुं जाबाय। खौरां बिजोङाव बानजाय आफादनि गाहाय नेहाथारि कदानन्द बर'आ फोरमायोदि देग्लाय बोसोराव गोबां हाबाफारि लानाय जादों, जेरै मेथाइ खननाय, मोसानाय, सेरजा हुनाय, सिफुं सुनाय, खन्थाइ आवरायनाय, सावगारि बोनाय बायदि बायदि बादायलायनाय हाबाफारि लानाय जादों होननानै फोरमायो। बेनि अनगायैबो गोबां बैसागु हानजाफोरखौ हांख्रायनाय जादों होननानै फोरमायो। लोगोसेनो बैसागु मोसानाय बादायलायनायाव साबसिन बैसागु सेंग्रा, बैसागु सिख्ला सायख'नाय जागोन होननानैबो फोरमायो। बे रुपाथि मायथाइ फोरबो फालिनायाव बर'नि मुंदांखा मेथाइ खनगिरि मेनका बसुमतारी, इलिसा बर', मोनसोम बर' बिथांमोना हारिमु बिलिफां आयदायाव बाहागो लागोन होननानै फोरमायदों। बेनि अनगायैबो बर'नि मुंदांखा फावखुंग्रि मनालिसा हाज'वारि बिथांमोननि हानजाया बाहागो लागोन होननानै फोरमायो। रंजालि बैसागुनि बयनिसिमबो गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। दिनै जोंहा बिरगोस्रि हारिमु आफादनि बानजायनायाव 25थि जे रंजालि बैसागु फोरबो अर्थात रुपालि मायथाइ फोरबो फालिथायनि दिनै गिबि हाबाफारि। बिनि गिबि हाबाफारि हिसाबै जोंहा फिरफिला बिरहोनाय हाबाफारिया जोंहा जानानै थांबाय। बिनि उनाव जोंहा मुंख्लंफोरनिसिम बिबार बावनाय बे हाबाफारियाबो जानानै थांबाय। दंफां गायनाय हाबाफारि, बेनि उनाव दङ जोंहा गिदिरफोरखौ मान होनानै खुलुमनाय जे हाबाफारि, बेबो जोंहा दान्दिसे समनि उनावनो जोङो बे हाबाफारिया दिनै जागायगोन। बिनि उनाव दङ जोंहा फरायसाफोरनि जि थुनलाइयारि बादायलायनाय, खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय, डिबेटिं कम्पिटिसन, सावगारि बोनाय बादायलायनाय, बेनिफ्राय मोनाबिलियाव जोंहा गोदान मेथाइ जि बादायलायनाय बे हाबाफारिफ्रा जोंहा जानानै थांगोन। ओनसोलनि मेथाइ खनगिरि बिथांमोननि मेथाइ खननाय बे हाबाफारिफ्रा जोंहा दिनैनि जे सानसेनि हाबाफारि। बेनिफ्राय जोंहा गाबोन सानसेनि हाबाफारि हिसाबै जोङो दङ गाबोनो फुंबिलियाव 10 रिंगायाव जोंहा रेलि, कालचारेल रेलि जोंहा जागोन। मोनफ्रोमबो जोंहा गामि ओनसोलनिफ्राय फैनानै बाहागो लाफैगोन। खमैयो जोङो 1000 मानसिनि बाहागो लानायनि जि मोनसे रेलि, बे रेलिया गाबोन जागोन। बेनि उनाव दङ जोंहा गाबोनो जोंनि जि मोनाबिलि हारिमु आयदा, बेयाव दङ जोंहा इलिसा बर' बिथांनि जोंहा मेथाइ खननाय जोंहा हाबाफारि दङ। बेनिफ्राय लोगोसे ओनसोलनिबो माखासे देंखोगिरि, जोंनि जाखांफुनाय गरेसर ओनसोलनि माखासे हारिमुआव लोब्बा थानाय बिथांमोननि जि बाहागो लानाय पारफरमेन्स, बिथांमोननि गान रोजाबनाय, मोसानाय बे हाबाफारिफ्रा जोंहा गाबोन जागोन। बेनि उनाव 3थि सान अर्थात 5 बैसागो 19 एप्रिल खालि जोंहा गेवलां बैसागो मोसानाय बादायलायनाया जागोन। बेनि उनाव जोङो हाबाफारि हिसाबै जोंहा दङ मोनाबिलियाव जोंहा मनालिसा हाज'वारि, जोंनि फावखुंग्रि बर'नि मुंदांखा, बिथाङा चिरांनिफ्राय फैगोन। बेनि उनाव दङ जोंहा मोनसोम बर', जोंहा उदालगुरिनि, बिथाङा जोंहा बाहागो लाफैगोन, जाखांफुनाय सेंग्रा माने मेथाइ खनगिरि। बेनिफ्राय जोंहा सिनियर आर्टिस्ट, सिनियर मेथाइ खनगिरि मेनका बसुमतारी, बिथांनि माने मेथाइ खननाय जोंहा दङ गाबोन हरनि मोनाबिलियाव। दा ओंखायनो मानगोनां रायजो राजा बिथांमोनखौ जोङो बे हाबाफारिफ्राव, जों मोनफ्रोमबो हाबाफारिफ्राव जोंनि गरेसरनि जि बिखायाव जानाय खुंफुंबाय थानाय जि रुपालि मायथाइ फोरबो, बेयाव बाहागो लाफैनो थाखाय जों खावलायगोन। आरो जिहेतु रुपाथि मायथाइ फोरबो फालिनायनि जि हाबाफारि, बे हाबाफारि हिसाबै जोङो गायसनगिरि बिबानगिरि बिथांमोनखौ लानानै, बिथांमोननिफ्राय दिनैसिम जाय बिथांमोना दिनै बिरगोस्रि हारिमु आफादखौ दिनै फोथांनानै लाखिबोबाय, गायसनगिरि दैदेनगिरि बिथांमोननिफ्राय लानानै दासिम जोङो गासैबो बिबानगिरिफोरखौ जोङो मान बावगोन, बरायगोन, गांफा गांफा साइटेसन होगोन, आर'नाइ होगोन
आरो बेनिफ्राय जिउनां सोद्रोमा जायफोरा बिरगोस्रि हारिमु आफादाव नांथाबनानै जाय बिथांमोना जिउमा सोद्रोमा हिसाबै जानानै दङ जाय मोजां मोननानै दिनै बिथांमोननि अनसायनाय मोजां मोननायावनो दिनै बिरगोस्रि हारिमु आफादाव थांनानै दङ दा बिथांमोननोबो जों गांफा माने जों जिउनां सोद्रोमानि जे सार्टिफिकेट बेखौ जोङो गाबोन गथायगोन दा ओंखायनो जोङो बे मोनफ्रोमबो हाबाफारिफ्रा जाहाथे मोजाङै जोङो खुंफुंलांनो हायो बेखौनो जों आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव आरज गाबगोन बोथोरा जाहाथे जोंखौ अनहरो बे हिसाबै जोङो आरज खालामदों आरो मानगोनां जोंनि गरेस्वर हालामनि रायजो राजा बिथांमोनखौबो बे मोनफ्रोमबो हाबाफारिफोराव सहयोग हेफाजाब होलायनो थाखाय जों खावलायबाय मानोना दिनै जों गोग्गानाय मोनदों सासे बर' फिसा हिसाबै आं गावखौनो गोग्गानाय मोनदों जे दिनै गरेस्वरनि बेबायदि बिखायाव जों रुपाथि मायथाइ फोरबो रंजालि बैसागो फोरबोखौ जों दिनै फालिनो हादों आरो बेयाव बिबान लानानैबो आं गावखौबो सासे खाफाल गोनां हिसाबै आं गावखौनो सानना लादों बेबायदि गिदिर हाबाफारि खुंनायनि बिबानखौ आंनो बेबायदि नेहाथारि बिबानखौ होनानै खुंफुंनो होनायनि जे मोनसे सुबिदा बेखौ होनायनि थाखायबो आङो रायजो राजा बिथांमोननिसिम आं साबायखर बावदों आसा खालामो हाबाफारिफ्रा मोजाङै मोजां जाफुंलांगोन बेखौनो मिजिंथिबाय जागाया जोंहा नैबे गरेस्वर जि गोदो जों बेखौ मा होनना बुङो सेरिकालसार होननानै जायखौ मिथियो जेराव सिरपि केम्प होननानै बुङो चिल्ड्रेन पार्क आरो बे चिल्ड्रेन पार्कआवनो जोंहा मोनफ्रोमबो हाबाफारिफ्रा जागासिनो दङ जों गोदोआव PWD आइपिआव लायोमोन खिन्थु देग्लाय जिहेतु रुपाथि मायथाइ फोरबो दा बेनि थाखाय जोङो जायगाखौ नायनानै जायगाया जिहेतु एसे गिदिर नांगौ दा बेनिखाय जोङो बे जायगाखौ जोङो सायख'नाय जादों